खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिजनी कलेज आरो बर' बाजार कलेजनि फरायसाफोरा बिजनी कलेजनि लांगोनायाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आखतारा आहमेदा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि सायाव सोंखारिनायनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बेगम आखतारा आहमेदनि मुसुखा सावनानै फरायसाफोरा खुद्रिसारदों। गोदान दिल्लीनि एनइ स्टाडि सेन्टारनि गाहाय आरो एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर भेलेन्टिना ब्रह्म बिथाङा मिरु रायजोनि मन्थ्रि पबित्र मार्घेरिटानि नुजाथिनायाव लाचित बरफुकन बिथांनि सायाव गांसे बिजाब बेखेवदों। थांनाय 29 खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो थांखि लादों बिटिसि सोरखारा। बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुम्माया मैया थुंगेबाय। साननैनि हाबाफारिजों 1 आरो 3 अक्ट'आव बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारी बिथांनि मासि सामलायनायाव खुंफुंजादों। बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुम्माया क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसि आयेन आफादनि एसेम्ब्लियाव गोदानै बिजेपिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथांखौ डिप्युटि स्पिकार होनायजों लोगोसे सा 6 नमिनेटेड एमसिएलएफोरखौ थिसनथाइ होदों। साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंजानाय बिटिसिनि बाजेट जथुम्मायाव बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा बाहागो लायैखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि बाजेट जथुम्मायाव लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि रां हरनायखौ साबायखर बावहरदों बिपिएफ दोलोनि लाइमोन दैदेनगिरि कास्तम बसुमतारी बिथाङा। मोन 6 जौगाखां हारिनो एसटि मर्यादा होनो नागिरनायनि सायाव इउपिपिएल दोलोनि एमसिएलए खाम्फा बरगयारी बिथाङा खुगा बेखेवदों। एसटिखौ लानानै आसाम सोरखारा जेरैबायदि रिकमेन्डेसन हरबाय भारत सोरखाराबो बेखौ गनायथि होगोन होनना बिथाङा फोरमायथिदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांखौ गासै हारि माहारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनो खावलायदों। बिटिसिनि आयेन आफादनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि अपोजिशन लिडार एमसिएलए खाम्फा बरगयारी बिथाङा বড় ভাষাত এটা প্ৰভাৱ আছে দাইনাং কদৰাং আপসুজনাং তাত ইউপিপিএল ইনভলভমেণ্টত নাই, কোনো দল সংগঠন ইনভলভমেণ্টত নাই আৰু কোনো ব্যক্তিৰ ইনভলভমেণ্ট বা ইনষ্টিগেশ্যন নাই। কোকৰাঝাৰত যিটো হৈছে সেইটো সুকীয়া। এতিয়া বিটিচি অঞ্চলত যিটো হৈ আছে মই ভাবোঁ আলোচনাৰ অতি প্ৰয়োজন। মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ আজি বড়ো ভাষাত এটা প্ৰভাৱ আছে দাইনাং কদৰাং আপসুজনাং। আজি অসমৰ গোটেই ট্ৰাইবেলসকলে আমাৰ বিটিচি চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক দেউতা হিচাপে গুৰু হিচাপে চাই আছে। তেখেতৰ ওপৰতে আমাৰ ট্ৰাইবেলৰ পলিটিক্স ট্ৰাইবেল জাতিৰ যাই থকাৰ বহুত কথা বহুত কাম ডিপেণ্ড কৰি আছে। গতিকে সকলোৱে তেখেতৰ প্ৰতি চকু দি আছে আৰু কথাটো সঁচা। ইয়াৰ কাৰণে মই আমাৰ বিপিএফৰ সভাপতি বিটিচি চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱলৈ আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে তেখেতে গোটেই ট্ৰাইবেল জাতি গোষ্ঠীৰ যি জাতীয় সংগঠনবিলাক আছে, ছাত্ৰ সংগঠন আছে, যিসকলে আজি আন্দোলন কৰি আছে, তেখেতসকলৰ লগত সময় দি পেলাই ধৈৰ্য লৈ পেলাই যেন আলোচনা কৰে, যেন কিবা এটা ভাল ৰেজাল্ট বা ভাল ফল আমি আনিব পাৰোঁ আৰু সকলোৰে একচেপ্টেবল এটা সলিউশ্যন যেন আনিব পাৰে। ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে যেন এই কামটো কৰে। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गोजां बोथोरनि आयेन आफादनि जथुम्मा जोबनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। फैगौ 5 डिसेम्बराव क'क्राझाराव 50,000निबो बांसिन सुबुंफोरनि बाहागो लानायजों मोनसे सुबुंगौमा हाबाफारि खुंनो साखाफारा जादों बिपिएफ दोलोआ। सुबुंगौमायाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों हाग्रामा महिलारी बिथाङा। आसामनि गासैबो ट्राइबेलफोरनि आफादफोर आरो गौथुमफोरखौ लानानै जेंनाफोरखौ सुस्रांनो हाग्रामा महिलारी बिथांजों रायज्लायनो सम होनांगौ, मानोना बिथांखौ ट्राइबेलफोरनि बिफा आरो गुरु साननानै बयबो नेनानै दङ होनना एमसिएलए खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायथिदों। कास्तम बसुमतारी बिथाङा एबसुनि सायाव सोंखारिनायनि सायाव प्रकाश नार्जारी बिथाङा फिनजाथाइ होदों। बिथाङा जुदि बर' हारिखौ खसायनो मोजां मोननानै फैमारनाय मोनबा
बिथाङा दिनैनि तारिखाव बेबायदि खोथाफोरखौ बुंनो हानाय नङामोन बर' हारिनि हेंथायै जाय समाव बर' हारिया जोबस्रांगासिनो दङ जाय समाव बर' हारिया जोबस्रांनो थांगासिनो नैबे समाव बिथाङा बर'फोरजोंसो स्टेन्ड जागौमोन बिथाङा सोरबा हानजाजों स्टेन्ड जानाय नङामोन दा बिनिखायनो आङो बुंनो नागिरदों कास्टम बसुमतारी होननाय मानसिया गावखौ लिडार जानो थाखाय बिथाङा आबसु खामानि मावनो फैदोंमोन आरो गावखौ लिडार जानोल' फैनाय मानसिया बर' जातिनि मोजां खामानि मावनो हाया आबसुनि मोजां दैदेनगिरि जानो गोनांबा बियो बर' जातिखौसो मोजां मोननानै फैनांगोन बर' जातिनि रैखाथिनि थाखाय जौगाथायनि थाखायसो खामानि मावनो थाखाय बे फैनाय जानांगोन आरो बेबायदि खोथाजों कास्टम बसुमतारीया मोनसेबो लिंक गैया बे खालि लिडार जानो थाखायल' लिडारफोरखौ नुनानै लिडारफोरखौ जेरैबायदि बिथाङा माखासे समाव बुङो किसुमान लिडारफोरखौ नुनानै बिथाङा खायसे बिथांमोननि पपुलारिटिखौ नुनानै बिथाङा किसुमान खोथाफोरखौ जोङो बुंनायफोरखौ नुयो दा बिथांमोननि बै सिं लेभेलाव बै सासे लिडारादि बै हारिनि थाखाय मा खामानि मावदों बेजों बेहा लोब्बा गैया खालि बिथांनो लिडारनि स्टेटास नांगौ आरो बेनि थाखायल' बियो आबसु मावदोंमोन आरो बिथाङा बेनिखायनो आबसुखौबो आबुङै मावफुंजोबनो हायाखै दा बेनिखायनो बियो दिनै बेबायदि नाङा बाङा खोथाफोरखौ बुंगासिनो दङ नैबे समाव जोबोद मोनसे अलखदजों जुजिगासिनो दङ बर' हारिया नैबे समाव हारि हिसाबै थांना थानो थाखाय रावखौ लानानै थुनलाइखौ लानानै हारिमुखौ लानानै नैबे समाव नाजागासिनो दङ आरो बेखौनो आरोबाव आबुं महरै महर होनो थाखाय जोंनि रैखाथिखौ हमथानो थाखाय जोंनि थामोनथाखौ लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव आन्दोलन खालामगासिनो दङ नैबे समाव मोनद' हारिया एसटि जानांगौनि हेंथायै एबसुआ नैबे समाव माथो होगासिनो दङ नाथाय जाय समाव एबसुआ गोबां गोख्रोङै सोमावसारदों जाय समाव एबसुआ बर' हारिनि थाखाय जोबोद गोख्रोङै नाजाथाबदों नैबे समाव सासे बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बिथाङा दिनै खोथा बुंगासिनो दङ नैबे समाव कास्टम बसुमतारीखौ आङो बुंनो नागिरदों नोंथाङा दिनै एबसुनि हेंथा खोथा बुंदों नोंथाङा दिनै बर' हारिनि हेंथा खोथा बुंदों नोंथाङा दिनै गावनि स्टेन्डखौ क्लियार खालाम नोंथाङा एसटि होनायजों दङ ना एसटि होयैजों दङ नोंथाङा मोनद' हारिनो एसटि होनो गोसो दङ ना मोनद' हारिनो नोंथाङा एसटि होनो गोसो गैया नोंथाङा जुदि मोनद' हारिनो एसटि होनो गोसो गैयाबा नोंथाङा दिनैनि तारिखाव नैबायदि खोथाफोरखौ बुंनाय नङामोन नोंथाङा जेरैबायदि दा खोथा बुंगासिनो दङ बर'फोरनि अलखद समाव नोंथाङाबो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बायदिनो नोंथाङा नैबे समाव मोनद' हारिनो जेरैखि जाया एसटि होनायावसो नोंथाङा दायो गोसो होदों आरो बिथांमोनजों सापर्ट खालामनानै नोंथाङा दायो खोथा बुंगासिनो दङ गोबां समाव जों नोंथांखौ नुयो नोंथाङा बर' हारिनि गोबां जातीयताबादि नेता बायदि नोंथाङा खोथा बुङो नाथाय बर' हारिनि गुबै अलखद दिनैनि समाव नोंथाङा सिरि जानानै दङ दिनै नोंथांनि माथोआ बहा गोमाखो दिनै नोंथांनि जातीयताबादि सिन्ताया बहा गोमाखो दिनै नोंथाङा मानो खारखोमानो नागिरदों दिनै नोंथाङा मानो मोनसेबो खोथा बुंनो हाया फंसेबो खोथा नोंथाङा दिनै मानो बुंनो हाया कास्टम बसुमतारी नोंथांखौ जों बुंदों नोंथाङा सासे एसटि बेपारी नोंथाङा सासे एसटि होनो नागिरग्रा सासे नोंथाङा बेपारी नोङो एन्टि ट्राइबेल नोङो एन्टि बर' नों बायदि मानसिखौ बर' हारियाव गोनांथि गैया नों बायदि दैदेनगिरिया बर' हारियाव खामानि मावनांगौनि जेबो गोनांथि गैया नोंथांनो नांगौ खालि पलिटिकेल पावार नोंथांनो नांगौ खालि राजगादी बै राजगादीनि थाखाय नोंथाङा जेरैबो जेथिंबो जेखौबो खामानिखौ नोंथाङा मावनो हायो बै राजगादीनि थाखाय नोंथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय एबसु बेखौबो नोङो सोंखारिनो हायो बर' रायजो राजाखौ नोंथाङा सोंखारिनो हायो दानि समाव जेरैबायदि जोंनि आबसुजों लोगोसे बर' सेंग्राफोरा दायो आन्दोलन खालामगासिनो दङ बिथांमोनखौ नोंथाङा मिनिदों बिथांमोनखौ नोंथाङा सोंखारिदों बिथांमोना दिनै गावनि फरायनायनि इयुनखौ साननानै जोंनि जेनेरेसननि इयुनखौ साननानै जोंनि फरायनायनि सिट जोंनि इउनिभारसिटिनि सिट इउपिएससि एपिएससि स्कलारशिपनि खोथा लोगोसे साख्रि बाख्रिनि खोथा लोगोसे राजखान्थि अधिकारखौ बिथांमोना दिनै संरैखा खालामनो थाखाय बिथांमोना दिनै सोमावसारदों नाथाय नैबे समाव नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होनायनि हेंथायै नोंथाङा दिनै बिथांमोनखौसो गाज्रि गाज्रि खोथाफोरखौ नोंथांमोना बुंगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आबसुखौ नोंथाङा दाय होगासिनो दङ बेनि थाखाय जों नोंथांखौ हुसियार खालामनानै होदों नोंथाङा बर' हारिनि हेंथा खोथा खामानि मावनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव था बर' हारिनि हेंथा खामानि मावनायनिफ्राय नोंथाङा बेसेबांबा गोजानाव था नोङो बर' हारिनि जानानै नोङो खामानि मावाबाबो बर' हारिया जोंहा मोनसेबो बिथिङाव जोंहा लस जाया दा बेनिखायनो कास्टम बसुमतारी जों नोंथांखौ गले गले बुंदों नोंथाङा बायदि बायदि खोथाफोरखौ बुंनायनिफ्राय ससियेल मिडियायाव फैनायनिफ्रायनो नोंथाङा गोजानाव था मानोना नों बायदि मानसिया आबसुखौ सोंखारिनायानो बिराद दुखुनांथाव मानोना आबसुआ दिनैनि आबसु नङा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो आबसुआ खामानि मावदों दाबो मावदों आरो उनावबो मावलांगोन नोंथाङा जायखिजाया समाव जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ गाज्रि बुङो जायखिजाया समाव नोंथाङा आबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौल' नोंथाङा मानगोनां सारखौ टार्गेट खालामो
जोङो नोंथांखौ बुंनो नागिरदों नोंथाङा दिनै दिपेन बर' सारखौ पार्सनेलिबो नोंथाङा एटाक खालामदों आबसुनि आफादगिरि जायोबा बिथाङा नखर गैया नामा आबसुनि आफादगिरि जायोबा बिथाङा रां खामायनो मोना नामा बिथांनि नखराव गथ' गथाय गैया नामा बिथांहा नखर गैया नामा गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन मानसिफ्रा जेरैबायदि नखर दङ जोंनि आबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' साराबो गावहा नखर दङ आरो गावहा नखर थानाय हिसाबै बिथाङा दिनै जिखिना बिथाङा गावनि नांगौ बेखौ बिथाङा खालामगोन बेवहाय नोंथाङा जेबो बुंनो गोनांथि गैया आरो मोन द' हारिनो एसटि होनो नागिरनायनि एनअसिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सोरखारा 2019 मायथाइयाव हरदोंमोन होनना उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। मोन द' हारिनो एसटि होनो नागिरनायाव एनअसिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय सोरखारा 2019 मायथाइयाव हरदोंमोन आरो 5 बोसोरनि प्रमद बर' बिथांनि सोरखारनि समाव एनअसि हरनाय जायाखै होनना उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। दा बिटिसिआव एसटि होनो नागिरनायनि सायाव जोंहा ट्राइबेल संघ दङ सिसिट'आ दङ दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आसामनि ट्राइबेल संघ बा ट्राइबेल अर्गानाइजेसननि मोनसे थांखि दङ बिथांमोननि थांखिजोंनो जों थांफागोन दा जिहेतु स्टेटआव जिखिनि रिपर्ट दाखिल खालामनाय जादों बे दाखिल खालामनाय रिपर्टआ खालि रिपर्टल' एसेम्ब्लियाव दाखालि रायलायनायबो जायाखै एसेम्ब्लि प्रस्ताबबो जायाखै आरो बेयो दिल्लीयावसो जागोन थ' ओंखायनो जोङो आंबो सासे बर' कुलाव जोनोम मोनदों आरो ट्राइबेल माहारिनि मानसि आङो ट्राइबेलनि जानानैनो आन्दलन खालामनानै बर' माहारिनि आन्दलन खालामनानै दिनै प्राय 40 बोसोरसो गोलाव सम आन्दलनजोंनो जोंनि जिबनाबो थांबाय जोङो आं सानो रावबो गाव गावनि सार्थखौ गारनानै माने राजनिति खालामनो गोसो गैया बहाय खुनु राजनैतिक दलनि नेताफ्राबो आं सानो ओंखायनो जोंहा मोनसे लामा दङ दा चिफ मिनिस्टारा जि आन्दलन बेखौ नुनानै गाबोन सिसिट' आरो एबसु ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरजों ज' रायलायनायनि मोनसे हाबाफारि लादों जोङो भायलेन्स जानो नाङा बिटिसिआ एनअसि हरदोंमोन 2019 बे 5 बोसोरनि खोथा नङा आरो जिहेतु बिनि उनाव गोदान गभर्नमेन्ट फैबाय आरो गोदान गभर्नमेन्टआव प्रमद बर'नि दैदेननायाव गोदानै खुनु एनअसि गैया आरो दा जिनिखि केबिनेट साब कमिटिनि रिपर्ट बे केबिनेट साब कमिटिनि रिपर्टआवबो बिटिसिआ माब्ला रिपर्ट हरदोंमोन बा एनअसि हरदोंमोन हराखै बेनि जेबो उल्लेख गैया किन्तु एनअसिखौ बिसोरो बिटिसिआ हरदोंमोन 2019आव डाइरेक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि खाथियाव नाथाय बे एनअसिआ पार्लियामेन्टआव जेला बिल जागोन बे बिलाव माने एथ'ग्राब मोनसे भेलिड डकुमेन्टबो नङा बेयो जोंहा दा बाव थांनानै दिल्लीयाव आरजिआइ आरो NCST